बिटिआर गोरोबथा बायदियै एनडिएफबिनि गासै केडारफोरनो जिउ खांनायनि राहा होनांगौ, अनसुंथाइ होनांगौ। बेबायदियै मैया 5 तारिख डिसेम्बराव फ्राय 1100सा एनडिएफबि केडार्सफोरनो 4 लाख थाखा फिक्स डिप'जिटनि थाखाय होनाय जादों आरो एबार 1600नि एसे बारा क'क्राझाराव होनाय जागोन दिनै 6 तारिख डिसेम्बराव। 4 लाख थाखाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय 4 लाख थाखाखौ नों बोरै बाहायो बेनिसो बिराद गिदिर बाथ्रा। मोजाङै बाहायलाङोबा 4 लाखआ 4 कोटिबो जाहैनोबो हागौ। एनडिएफबिआ आफाद हिसाबै 35-36 बोसोर बे सोमावसारनायाव जेरैहाय जाफुंसार जाबोदों, आफाद हिसाबै जाफुंसार जाबोबाय। जों हारि हिसाबै गोबां आन्दलन खालामबाय, हारि हिसाबै जों जाफुंसार जाबोबाय। नाथाय दिनै एनडिएफबिनि केडारफ्रा हारसिंनि जिउआवबो हारसिंनो जाफुंसार जानो हानांगौ, अब्ला बे समाजनि मोनसे आदर्श जालांगोन। दा जोंहा आबादनि फोथाराव आरो हर्टिकालचार एबा गाइखेर दिहुननाय हेन्डलुम टेक्सटाइल बिथिङाव आसाम सरकारा दिनै मोनसे रां रुफा होदों पुँजि बिनियोग खालामनो। गरुखुथिया मोनसे उदाहरन। जों जुदि आवगायबोयोबा बिटिआर ओनसोलावबो मोनसे मोननै गरुखुथि बादि मोनसे प्रजेक्ट सोलिनो हागौ। बे बिथिङाव बयबो आवगायबोनांगोन, खारन जोङो जि डेडिकेसन, जि गावखौ बाउसोमनायजों हारिनि थाखाय जोङो सोमावसारबोदों। सोमावसारनो ओंखारनाय समाव जोंहा बेबायदि लुबैनाय एबा हास्थायनायबो गैयामोन जे सोमावसारनायनि बिनिमयआव जों माबा मोनसे मोननांगौ। नाथाय दिनै थांनानै थानाय अबस्थायावनो जिहेतु बे सोमावसारनाया जाफुंसारबायबा, दा दिनै माबा मोनसे मोनबाय गाव गावनि जिउ खांनायनि थाखायबो। ओंखायनो आं दिनै खावलायगोन साफ्रोमबो एनडिएफबिनि केडार्सफोरा जेरै सोमावसारनायाव डेडिकेसनजों जाफुंसार जाबोदोंमोन, गाव गावनि जिउ खांनायावबो बेबायदि एखे डेडिकेसनजोंनो जाफुंसार खालामनानै समाजनि थाखाय मोनसे आदर्श जानांगौ। आरो नोंथांमोननि देरहासारनाया जोंनि हारियाव थानाय लाइमोनफोरनि थाखाय मोनफा मोनफा थुलुंगा जागोन। आं बेखौनो खावलायो, एबाराव गाव गावनि जिउ दानायनि जे मोनसे गोदान संग्राम, बाहायबो जाहाथे जोङो देरहासार जानो हायो। मानाय गासिबो माबायावनो मोनसे फारियावनो एसे सम लायो। बावहाय जोङो सिदा रांल' होआखै, बाहाय मोनसे भेरिफिकेसन फैदों गासिबो। नाथाय मोनसे खोथाया मा, एनडिएफबिनि दैदेनगिरि फेरेंगा गबिन्द बसुमतारी, फेरेंगा रन्जित बसुमतारी एबा जोंहा अमर जे सावरायग्रा बिथांमोनहा खुब सिनसियारलि बे बाथ्राफोरखौ इस्युखौ गभर्नमेन्टजों लाबाय थादों, रायलायबाय थादों। आरो आंबो चिफ मिनिस्टारजों आरो आइजिपि स्पेसियेल बिथांमोनजों रायलायनानै बुंबाय थादों बाथ्राफोरखौ। प्रमद बर'आ जोंनि बिटिसिनि चिफ हिसाबै बिथाङाबो टेकआप खालामबाय थादों। बिटिआर गोरोबथानि गासै दफाबादि बेखौ मावफुंनांगौ आरो थालांनाय एनडिएफबिफोर गासिनोबो बे अनसुंथाइखौ जाहाथे मोननो हायो, बिनि थाखाय खामानि मावगासिनो।